खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि मोजाङै दङ। स' लोगोफोर आंनि बे भिडिअसनि गेजेरजों आं फोरमायनो सानो जाय बिथांमोना चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोसेनो आंनि बुंनो नागिरनाय बाथ्रायानो जादों स' दाखालिसो गोमाना थानायना आरोना माने 11 बोसोरनि गथ'खौ लांखारदोंमोन। स' बिथांमोना हमजाबाय। स' जोंनि बे जाथाया जालांदोंमोन आरोना माने 11 आगस्ट 2023 दाख्लैसो जालांनाय। स' बे बिथांमोन खारना थानायखौ मोनबाय आरोना 11 बोसोरनिमोन बिथां गथ'आ। स' बिदिबा बे भिडिअसनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानो जायफोरा गथ' उन्दैफोर दङ बिसोरबो साबधान जा जाहाथे गावनि फिसाखौ साबधान लाखियो बिदि जाथाया जाया होननानै। 11 बोसोर गथ'खौ लांखारनानै दोनदोंमोन। स' बेनिनो बिथांमोना हमजाबाय माने बिथांमोनखौ मोनबाय आरोना जोंनिनो चेन्नाइ बड' ससाइटि बिथांमोन आरो लोगोसेनो ndfb आदामोन लोगोसेनो आंनि फिसायबो दङ। स' बिथांमोननि हेफाजाबाव बिथांमोनखौ हमनानै मोनबाय। स' बिथाङा जाय सेंग्राया हमनानै लांदोंमोन बेयो तामिलनाडुनिफ्राय सनितपुर जिल्लासिम लाना थांदोंमोन नाथाय बिथांनि साननाया जाफुङासै बेखौ हमनानै मोनबाय। स' जाय बिथांमोननि जाहोनाव हमनानै मोनदों माने नोंथांमोननि जाहोनाव जेनेबा ndfb आदामोननिसिम आरो लोगोसेनो आंनि फिसायाबो लोगोआव दंफायो लोगोसेनो आरो जोंनिनो जा मानसिफोरा खस्थ' खालामदों न'खरजों लोगोसे स' बिथांमोननिसै जोबोद खावलायनाय थाबाय जोबोद गोजोननाय थाबाय। स' नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेराव आङो माने भिडिअखौ बुंनायल'सो जासिगोन गोलाव फोलावनाय जानाय नङा। स' नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों फट'खौ नायनो हागोन आरोना सेंग्रा आरो सिख्लासानिखौ। स' बिदिबा नायनायजों लोगोसे जाय बिथांमोना बे कमेन्ट बक्सआव खोन्थानो हागोन बोरै मोनखो लोगोसेनो जोंनि ndfb आदामोनखौ जोबोद रोजा रोजा साबायखर। लोगोसेनो बिदिबा नायलांदो आरो। बे भिडिअसनि गेजेरजों बेखिनिखौनो लाबोनाय जाबाय। जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आंगो बिनानाव साननानै। स' बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।